दैदेनगिरि जागोन जेब्ला आंनि बिटिसिनि रिप्रेजेन्टेटिभ जनप्रतिनिधि जागोन अब्ला दिनै एनडिपिनि दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय आखायाव हमै हमै न'खर न'खर समजायहैगोन होननानै प्रमद बर' बिथाङा दिनै प्रतिश्रुति खालामदोंमोन। बेखौनो दिनै रायजोआ फोथायदोंमोन। एसेबां गोदै राव आखायाव हमै हमै रन्जन दैमारिजों लोगोसे गासैबो एसएनडिपिफोरखौ न'खर न'खर समजायहैदोंमोन। बुंनाया गाज्रि नङा, सिमाङा गाज्रि नङा, थांखिया गाज्रि नङामोन। नाथाय दिनै बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय सख'नाया आलादा खोथा। नाथाय दिनै बाथा बिथांखौ दिनै हमदोंसो। जोंफोरबायदिखौ दिनै जेलाव सोदों। हितेश बसुमतारी बायदिखौ जेलाव सोदों। दावराव देख्रे बायदि मानसिखौ दिनै दावरा जेलाव सोदों। नाथाय एनडिपिखौ सख'नाया बेसेबां गोजाननि खुरां। दिनै स्कुल कलेज सरकारि खालामनायनि खोथा लिरनानैनो लाबोदों। दिनै सरकारि नङै कलेज, भेन्सार कलेज, भेन्सार स्कुल बेफोरखौ दिनै सरकारि खालामगोन होनना लिरनानै लाबोदोंमोन। नाथाय गंसेबो स्कुल, गंसेबो कलेज दिनै सरकारि खालामनो हायाखैसै। बरंस जोंनि थाखानाय स्कुल गोबां बर' स्कुलखौ प्रमद बर'आ दान होबाय। अब्ला नों बोरै प्रमद बर'खौ समर्थन खालामनो हागोन? दिनै न'खर न'खर साख्रि होगोन होननानै बिथाङा प्रतिश्रुति होदोंमोन। जायफोरा साख्रि मोनाखै, जायफोरा दिनै ओरैनो दङ, 2 लाख स्टुडेन्टफोरनो फैसा होगोन होनदोंमोन, नाथाय होनो हायाखै। बेबायदि मानसिखौ नों दिनै समर्थन खालामनो हायो। कौटि लाख दिनै 1000 कौटिनिबो बारा बाहेरनि कन्ट्रेक्टरफोरा जोंनि बिटिसिआव हाबफैबाय। बिटिआर एकर्ड मिक्सिं शेयार होनना बुङो 250 करोड़ 250 करोड़ दिनै सेन्ट्रेल सरकारनिफ्राय लाबोनो गोनांमोन। नाथाय दिनै बेखौ छत्तीसगढ़नि मोनसे एनजिअ'आ बिटिआर एकर्ड मिक्सिं शेयार 250 करोड़ बेखौ दिनै बिटिआरआव लाना फैदों। दिनै सासे छत्तीसगढ़नि कन्ट्रेक्टरफोरा दिनै बिटिसिआव हाबफैदों। बिटिसिआव हरगोन दिनै मिथिया नामा दिनै रायजो राजाया छत्तीसगढ़नि बै ठिकादारफोरा बै छत्तीसगढ़आव थानाय बिजनेसमेनफोरा गोसो जादोंमोन। बै छत्तीसगढ़आव थानाय बेपारिफोरा बड'लेण्डनि मुङाव बिटिआरखौ दिनै सोरजिनायाव गोसो जादोंमोन। नाथाय दिनै नाय आथिं हेबनानै सेराव थायो छत्तीसगढ़नि कन्ट्रेक्टरफोरा बिजनेसमेनफोरा। बेखौनो जोंनि महिलाफ्रा आर'नाइ गानहोयो। सम मा फैसा सम आंनियाव थां आं बिनि गासैबो स्पष्टखौ होगोन। बिटिआर एकर्डनि मिक्सिं शेयार होनना बुंदों 2020 250 करोड़ बेखौ बिथाङा दिनै सेन्ट्रेलनिफ्राय लाना फैदों। जोंनि मानसिया मावनो हायामोन नामा? दिनै बे बिटिआरआव बे भेगावआव दिनै जोंनि मानसि कन्ट्रेक्टर गैयामोन नामा? दिनै नोङो सोरखौबा खामानि नायनो लादों, सोरखौबा हाजिरा मावहोदों, नाथाय मुथा फैसाखौ बाहेराव हरजोब। दिल्ली, मुम्बाइ, कलकाता, शिलं, नागपुर, नलबारि गासैबो ठिकादारफोरा दिनै बाहेरनि। अब्ला दिनै जोंनि जाया मानसि माखौ मावगोन? जोंनि बिटिसिनि मानसिया माखौ मावगोन? दिनै प्रमद बर'आ गावनो चिफ, गावनो एमएलए दङ, गावनो मिनिस्टार दङ, गावनो एमपि दङ। नाथाय दिनै साख्रिखौ नों मानो होनो हाया? नोंथ' होनो हानांगौमोन। नों दिनै गावनो चिफ, गावनो दिनै एमएलए दङ, गावनो मिनिस्टार दङ, मानो हायाखै? एनडिपिखौ सख'नो मानो हायाखै? नोंनो चिफ, दिल्लीयाव सानै मानसि एमपि दङ, सिटआव दिनै मिनिस्टार दङ, एमएलएफोर दङ, नों मानो हायाखै? हाग्रामा महिलारिया सरकाराव थानाय समाव रन्जन दैमारिखौ सोदोंमोन, जोबथेसालियाव सोदोंमोन होननानै दिनै बुंदों। नाथाय दिनै एकर्डनि गेजेरजोंनो प्रमद बर'आ रन्जन दैमारिखौ सख'आखैसै। नों बेबायदि मानसिखौ बोरै हेफाजाब होनो हायो? बोरै होनो हायो? दिनै जोंनि बे बिटिसि सेक्रेटारि अफिसाव, दिनै सार्कोल अफिसाव सासेबो बर' ट्राइबेल अफिसार गैया। नों बेबायदि मानसिखौ दिनै बोरै सापर्ट होनो हायो? सासेबो दिनै बै लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआव दिनै जोंनि मानसि गैया। नों बोरै सापर्ट होनो हायो? सासेबो दिनै पियन सेक्रेटारि नामाव होनो हायाखै। नों बेखौ बोरै सापर्ट खालामनो हायो? रन्जन दैमारिखौ दिनै सख'नो हायाखैसै। नों बेखौ बोरै सापर्ट खालामनो हायो? सानजानि सिमाखौ जिबौबो थाया, लावथिबो फैया दिनै खामना दोनबाय। बेबायदि गेजेरखौ नों बोरै सख'नो हायो? कौटि मानसिखौ दिनै बाहेरनिफ्राय लाना फैबाय। बिजनेस बेपारि, दालाल, रड, सिमेन्ट गासैखौबो लानानै फैबाय। नों बेबायदि मानसिखौ बोरै सापर्ट खालामनो हायो? दिनै बेखौनो बुंबाय। दिनै जुबतिफोरा दिनै बिपिएफखौ मोजां मोननानै फैदों।
दिनै BPF-खौ समर्थन खालामफैदों गासैबो अननानै BTC-खौ बासायनायनि सार्थआव गासैबो आवगायलांगोन होननानै आं मिजिंथिबाय बे नांगोल सबिन भट दियक प्रमद बर' हाथाव